सबाय बिमा गोनांनि फिथा बानायना नालाय फिथायाबो आं बायदि सबाय बिमा गोनां फिथायाबो सिबिं सेरेब ओमफ्राय मानसियाबो सिबिं सेरेब डेन्जार कम्बिनेसन खानाय गोलाव जाथों साननानै ओमफ्राय जा सिबनोसै आरो जोंहा एकदम मेन सरक माने सिफाहैलायलायनोसै मागो दमासि एन्थाब फिथा जाबाबो आंहा बोरायखौसो मोथो गोसोखाङो ओरैनो गोसोखांखाया आरो बारा गोसोखांसिनो आरोना खुलुमबाय सेनाफोर आंनि जुबान ब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सोरबा जेव जेव भगबान हरनाय महर लाना सेनाफोर दामुगै बेनिफ्राय सुइटार गांसेखौ गानबाय थायो साननो नाङा न'आव थानाय नालाय बेनो जि मोजां सुइटारा मोजां फुटपाथाव बायनायसो 250 थाखानि बेखौबो खिथाबावबाय आङो जोंहा बोसोरनै जाबाय गुदुं बिराद मोजां सुइटारा स' बेखौबो खिथाबावबाय आं नोंथांमोननो ओमफ्राय ब्लाउसखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामो सेनाफोर फुरा जोबोद नायबानो जाबाय आं मा देखायलांनो हायो बेनिफ्राय मैयाथ' गुगा फिथाखौ देबाय आङो एसेबाबो स' दिनै एवनायखौबो एसे देखायनोसै सानबाय आङो सेनाफोर जाय नायनो इन्टारेस्टेड नायलांबानो जाबाय इन्टारेस्टेड गैयाबाबो नायलांदो लास्टसिम नायलांदो खिसानि गेजेर खन्द'आवबा एसे इन्टारेस्टेड मोननो हागौ ना बेनिफ्राय नायलांनानै जुदि मोजां मोनाखैबा डिसलाइक मारिबानो जाबाय ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट होलांदो मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होलांदो सोरनाफोर बुंखाबाय आङो स' नायलांबाय थादो बिदिब्ला बेनिफ्राय जाय भिडिअ हगारो आंथ' नायखागासिनो दङानो ओमफ्राय आंनिखौबो नायलांबाय थाबानो जाबाय फंबाय बिनानावमोन सोनाफोर लागाव स' फुंजानि मैया थाबायनानै लायलायलायनाय गुरा बेखौ बिदि फुदुंनानै लाबाय आरोना सिबिंजों मिक्स खालामनानै हानानै होबाबो जायोमोन बाट खालामबाय आरो इदि मिक्स खालामथारबाय ओमफ्राय नै एसेल' एवगोन बारा एवा ओमफ्राय एन्थाब गोरान देयैनि मोनसे रिजनबो दङ सोनाफोर आंनाथ' बोराया सुटियाव फैयाखै बोराया बिदि थावनिखौ जाया आंना ओमफ्रायहाय बियो जास्ट गोरानखौल' जायो थाव गैयिखौ गैया नालाय आंहा देहायाव नांथारासै आरोना बोरायानो गैखाया गोरानखौलाय मा एवबावनो मालाबा फैयोबा एवनानै जाहोनोसै आरो गुगागा देनानै आगोलाव न'आव थाबाथ' गावजों आंजोंनो देयोमोन ओमफ्राय आं एवोमोन ओमफ्राय फिथाबो देयोमोन जोङो बे फिथा लावदुमा बेखौबो आरो माइब्रा थाबा माइब्राखौबो देयोमोन बोरायजों आंजोंनो देयोमोन आरोना जानो लुगैबाथाय दाथ' गैया नालाय हारसिंनो गुगागा बेनिफ्राय दा गोरान जाग्राबो गैया नालाय ओंखायनो एवासै आङो बारा गोसो जायासै दा बेखौ गारनानै गोरान जाबा आंहा गाननोसो ओंखारलायगोन सनाफोर नोंथांमोननो मा देखायबावनो मागो दमासिबाबो आंहा दुखु दाहा एसे साफा फैयो आरोना गोसोखांनाय फैयो गावनि निजाखौ एक्सपार्टबो नङा जाहैबाय बोसोराव खनफा ओइ बोलो बा बेनि सिङावनो माबाखौ सिबिंखौ होनानै जानोसै आरो नै इदि खालामनानै लानोसै सनाफोर स' बानायनानै लाग्रोजोबनोसै आङो इदिसो जाहैबाय आरो सनाफोर आंना नै माबा माथाबो नङा माइब्राबो नङा सिङाव सिबिं सोलायनाय आरोना सिबिंजों गुरजों बेबायदिबाथाय मा बर'नि फिथा नङा बायदि मोनथारोहाय अयथासारसो आंना ओमफ्राय ओरै सारायबो दुंखाबाय नै दमासि समाव बर'फोरनि जाग्रा फिथा होनबाथाय आंहा बे एन्थाबा बे गोरान एवनाया सिङाव सिबिं नालेंखर होनानै एवलायनाया बेखौसो सानो आरोना जाहा थाहा मानसिया बेखौ एवनो रोङा खायफाया ओमफ्राय आंबो रोंगौ आरोना सोरना बाट गोदो सिख्लायाव आंबो एवनो रोङामोन आइया माने एवनो होआमोन नोंसोर दा सिफायजोबगोनसो होननानै मालाय गावनो माला एवखाङोमोन जों बेलागुर अर सायसान्दियावनो आइया बेखौ एवखाङोमोन आरोना स' सिख्लायाव एकदम एवनो मोनथाराखै जोङो मोननै मोनथामल' एवनो मोन्दों बेबो एसे बायोमोन आरो सोलोंजेननायनि खोथा सिफायोसो होननानै एवहोआमोन आइया जोंखौ बेखौ बाट आं हाबा जाजेननाय बोसोरनिफ्राय एवजेनदों स' बिनिफ्रायनो आं रोंदों आरोना लुंगा एवनो रोंदों स' दा आंबो रोंगौ ओमफ्राय किसुमान माइब्राया आथा गैखाया बेयो जाखाया बयजोंबो बाट किसुमाना माइब्रा मोजांखौबो एवनो रोङा बे बुस्थुखौ जाहा थाहा दुगालायबावसो नामा आङो एवलाबायबाय सनाफोर आंबो नै माबा बेबुसो गलायलायबाय आंना गोरोंनि एवनाय नालाय बेबु गलायलायो आरोना ओमफ्राय नै बारा गैखाया एसेल'खा मोनबायहाय सनाफोर आंना जेने थेने ओमफ्राय नै लाल सासो आरोना गुदुं खालामफिनबाय दहायनो दुंखाबायमोन ओमफ्राय दहाय सिबिं बेबु गनाया साला एकदम गोसोम जाबाय आरोना गोथाव जाबाय ओमफ्राय गोसोम गोफा नायनायाव बाथो सबाय बिमा गोनांनि फिथा बानायना नालाय फिथायाबो आं बायदि सबाय बिमा गोनां फिथायाबो सिबिं सेरेब ओमफ्राय मानसियाबो सिबिं सेरेब डेन्जार कम्बिनेसन सबाय बिमा गोनांबालाय मा जागोन गैया जानायाव गोथाव जानानै लागोनसै जानायखौलाय मा देखायबावनो हाखा हुखा आंना अरनायानो ओरैनो खमखा गोथाव नै सिङाव सिबिं दंलायलायो आरोना बिदिनो एवनानै जाजायो माथो खालामबावनो उफाय गैया माइब्रा गोरान गैया नालाय बेखौनो जानोसै गोथाव जाखांबाय लोंखांबाय जेने थेने सेलाय बेलाय सान्थि गैया गथ'फोरजों
आरो फिसाजो आंना ओरैनो सिरि थागोन ओमफ्राय भिडिअ बानायबाथाय हब्रानानै होयो काट्रा गोजासो ओमफ्राय गोदो उन्दैनिफ्रायनो खोनाबोनाय जोंखौ बिदि बुङोमोन ना मागो दमासियावहाय लामा गोलाव सिबा खानाय गोलाव जायो होननाय सोर सोर बिबायदि होननानै खोनादों कमेन्टआव खिथाहरसनाफोर आंबो खोनादोंमोन ओंखायनो एसे लामा गोलाव सिबनानै फैबाय आंथ' सानदोंमोन फुरा बाटारमारिनि लामाखौनो सिबजोबसै आंनाबो गोलाव खानाय जानायनि जास्ट बार्थडे जक सनाफोर दा देरनानैसो मिन्थिबाय आरोना जोङो माने जेबो बिदि नङा आवगोलाव फोथायोमोन जानो हागौ बाट लामा गोलावखौबो सोरथो सिबावो जायना लामा गोलाव दं बे सिबबाय आरो स' आंहाबो एसे सिबनानै फैबायहाय ओरैनोबाबो सिबखायो आं होनखादोंमोन ना सोनाफोर आब'आ जोंहा गोरान एवनायखौ एसे हरखायो स' नै आब'आ हरबाय मोनसे मोनसे जानोसै गासिबो भाराथियाफोरनो रानजोबो ना बिस्रा बेसेबां रानख'नो हानो फुंनि खामानि बाला बसे जोबलायबाय नालाय सनाफोर सानसुनि खामानि स्टार्ट जालायबाय जानाय लोंनाय हिनजाव मानसिनालाय आरो माथोबाव नङा होमबा आरो आंलाय माथो देखायनो रोंबावनो न'आव थानानैलाय स' लालायबाय रेडि संनाय खावनायनि नायदो मा संनाय खालाय दिनैहाय बेनिफ्राय संगोन आङो दिनै सोनाफोर आलुजों दाउदै आरो ना टमेट' थाइसे होनानै ओमफ्राय दाउदैया रुनाय जाखाजोब्बाय होमबाना आलुखौ रुनानै लानोसै ओमफ्राय ओरै दङ लाइ आरो बेयावबो आलु दरसेबाव माने बे लाइआ आरोबाव जाहैबाय मैयाबो आं लाइजों आलु भाजाखौनो जादोंमोन खिन्थु बाट मैया ओंख्रिया एसे आलदामोन ओमफ्राय बे लाइआ माने दाखालि लोगो फैदों लाबोदों होननाया आं मोनसे भिडिअ बिसिनि लाइ बागान आरो देखायदोंमोन ना सोरबाफोर नायाखैबा नायहैबानो जाबाय बेनो आरोना लाइआ एसे दंबावोमोन आरो जाबावनोसै ओमफ्राय आरो आलु दरसे होबावनोसै मैयानिखौनो गोथाव मोनथारदोंमोन आङो लाइआ मालाय गोथावथार अर्गानिक नालाय सनाफोरसो संनानै लागोनसै आं माबारामबार फिसाजोजों लाग्राजों बैथिंजाय लामाथिं दङ दे फिसाया टिभि नायगासिनो बिमा बुरैया होखावसैलाय संनायाहाय आलुखौ एसे रुग्रोनोसै दा आलुजों दाउदैखौलाय आरो बयबो रोंखायो अबायथो सामब्रामबो बेदर फिसा मोनजाबाय थानो बाल दाउदैफोरखौबो एसे सामब्राम गुफुर होलायनानै आराम संनानै जानोसै आरोना सनाफोर लाइ एसे थानायखाय आङो अमा बेदर गोसोखांदोंमोन ओमफ्राय दाना अमा बेदरखौ गोसोखांबाथाय ओइ बोरायजों दाख्लै गेंटकआव बुंजाहरनाय बाथ्राखौबो गोसोआव फैयो आङो अमा बेदर जानानै गरम बारा जाबाय नोङो होननायखौ एसे खम खालामदो होननाय बाथ्राखौ गोसोआव फैयो अबेबा बाथ्राया आंनाव गोसोआव नांनानै थायो आं देखायासो आलुआ सिटि मारिबाय आंना सनाफोर संनानै लागोनसै आं माबारामबारहाय दाउदैखौनो आरोना सनाफोर मोनबाय नालाय आरो माथोबाव ना गुदुं गुदुं जानानैबो लानोसै आङो नै मैद्रुआ बेनो ओमफ्राय दाउदै ओंख्रि आरो दैनो लालायबाय आरो आङो फिसाजोखौबो जास्ट दानिसो बुरखायनानै आरो एसे थिनहरथ'बावबाय आङो ओमफ्राय माने टाइमाबो जाया नङा जाबाय एकथा जालायलायनोसै आरोना फिसा जानानै बारा ओंखाम ओंख्रिखौ उखैनाया फिसा जाबाथ' बारा उखैखायाना ओमफ्राय लाफा थाफासो जानो लुगैयो नङा होमबा बेनिफ्राय आंहा लाफा गैयामोन बेखौनो संबाय आङो बेनिफ्राय टाइम जाबाय नालाय नों जानांसिखासिगोन जेनेबा बेसेबांथो गोबाव थाबाय थाबावनो सनाफोर जानानैबो लानोसै आङो बेनिफ्राय भिडिअखौ मालाय मानो गोलाव खालामबावनो देखायनो लागा दिनै एसेबां जेबो गैया बेखारखौलाय माथो फेक फेक होनबाय थानो नङा होमबा सनाफोर जेब्लाबो फेक फेक होनबाय थानाया मोजां नङाना गाज्रि मोनो मानसिफोरा नायनो बागोन नङाबा आंनि भिडिअखौबो एनिवे सनाफोर जायफोरा बेखिनि शेयार खालामनायखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो आं दहाय फार्स्टआव बुंखादोंमोन मोजां मोनदोंबा शेयार खालामनो हादो आरो सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय सनाफोर स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो आरोना